खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BNRD बिफाननि कन्ट्रेक्चुएल मावफारियाफोरा 11थि सानाव जिल्ला बेंगिरिनि मावख'आव धर्ना खालामदों। गुवाहाटीआव खैला सिन्डिकेटजों लोब्बा गोनां 4 सुबुंखौ पुलिसआ हमदों। एनकाउन्टारनि फारिलाइयाव आसामआ 3थि जायगा आवग्रिदों। गारि मटरनि खारनाय गोख्रैथिखौ रायजो सोरखारनि केबिनेटआ थि खालामदों। गुवाहाटीआव 15,000 रां जाख्ल'नानै आबाद बिफाननि सासे केरानिया हमजादों। अनु हाजरिकाखौ सोर बुथारदोंमोन? पुलिसआ रोखा जाबाय। लाइमोन गांखं BPF दोलोनि नेहाथारि प्रहलाद ब्रह्मआ BPF दोलोनिफ्राय एरख'जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि ब्लकफोराव कन्ट्रेक्चुएल खामानि मावनाय मावफारियाफोरा शुक्रबारखालि 11थि सानाव जिल्ला बेंगिरिनि मावख'आव धर्ना खालामदों। मख'नो गोनांदि PNRD बिफाननि गुबुन गुबुन ब्लक मावख'फोराव जुनियर इन्जिनियार आरो DRFफोरा थांनाय 2008 मायथाइनिफ्रायनो कन्ट्राक्चुएल खामानि मावबोदोंमोन। आथिखालाव बिसोरनि बेथनखौ पार्मानेन्टजों समान खालामनाय आरो 60 बोसोर बैसोसिम खामानि मावनो मोननाय बेफोर दाबिजों सिगाङाव गावबा गावनि ब्लक मावख'आव पेन डाउन धर्ना हाबाफारिखौ थांनाय 1 फेब्रुआरिनिफ्रायनो लाबोदोंमोन। ओजोंहाय जुनियर इन्जिनियार आरो DRSफोरनि पेन डाउन धर्ना होनाय समाव गामि ओनसोलाव जौगाखांनायनि खामानिया गोदानै दं होननानै गोबां PCDC चेयारमेनफ्रा फोरमायदों। मानो होनोब्ला फेब्रुआरि दानआ दा खावसे थांखाबाय आरो मार्च दाननि गेजेरावनो गासिबो फाइनान्सियेल बाजेट एलटमेन्टफोरखौ मावफुंनो हायाब्ला फान्डफोरा थांफिनगोन आरो बेवहाय रायजो राजाया खहा जानांनो हागौ। गुवाहाटी नोगोरमानि बसिस आरो हाथिगाव थानानि पुलिसआ खैला सिन्डिकेटजों लोब्बा गोनां 4 दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बालवान फाना जगजित सिंह, सुरेन्द्र सिंह आरो बजरंग कुमार मोनखौ एरेस्ट खालामदों। मानो होनोब्ला बिसोर 4 आरो गुबुन सासे गासै 5 सुबुंनि हेंथायै आसाम सोरखारनि सेल टेक्स बिफाना 40 कौटि रां टेक्स दागायनायनि अजद होनानै आलादा आलादायै गुवाहाटी नोगोरमानि बसिस आरो हाथिगाव थानायाव FIR होदोंमोन। पुलिसआ बालवान फाननि गंसे फार्चुनार गारिखौबो जब्द खालामदों आरो बिनि न'आवबो सार्च खालामदों। भारत सोरखारनि नखर रायजो मन्थ्रि नित्यानन्द रायआ संसदआव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव आसामाव एनकाउन्टारनि फारिलाइयाव 3थि जायगा मोनदों। सेथियाव छत्तीसगढ़आ 191 सुबुंखौ थांनाय 5 बोसोराव एनकाउन्टार खालामनानै फारिलाइनि गोजौसिनाव जायगा मोनदों। नैथियाव उत्तर प्रदेशआ 117 सुबुंखौ थांनाय 5 बोसोराव एनकाउन्टार खालामनानै बुथारदों। बेनि उनाव 3थियाव आसामआ जायगा आवग्रिदों। मख'नो गोनांदि सर्बानन्द सन'वालनि 5 बोसोर खुंथायाव गासै सा 22 सुबुंखौ एनकाउन्टार खालामनानै बुथारदों। नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 8 दाननि गेजेरावनो गासै सा 28 सुबुंखौ एनकाउन्टार खालामदों। बेनि अनगायैबो अरुणाचल प्रदेशआव गासै सा 18 आरो मेघालयआव गासै सा 13 सुबुंखौ थांनाय 5 बोसोराव पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। आथिखालाव थांनाय 5 बोसोराव भारतआव गासै 655 सुबुंखौ पुलिसआ एनकाउन्टारजों बुथारदों होननानै मिरुनि नखर रायजो मन्थ्रि नित्यानन्द रायआ संसदआव मिथिहोदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि दैदेननायाव रायजोनि केबिनेट जथुमाव आथिखालाव गारि मटरनि खारनाय गोख्रैथिखौ लानानै गेबेङै सावरायलायनानै थि खालामदों। बे थांखि बायदियै दोंब्रै लामा थानाय राजा लामायाव 100 किल'मिटार, PWD लामायाव 70 किल'मिटार आरो नोगोर एबा नोगोरमानि बाइपास राजा लामायाव 60 किल'मिटार गोख्रैथिजों खारनो हागोन। नाथाय सुबुं थुबुर थानाय हाथाइ बाजाराव 20 किल'मिटारसिमल' गारि मटरखौ सालायनो हागोन। आसाम आबाद बिफाननि गाहाय मावख'आव सेनियर अफिस एसिस्टेन्ट एबा सासे केरानिया बिस्थिबारखालि गोथां गोथि हमजादों। हमजानाय रां जाख्ल'ग्रा केरानिनि मुंखौ पुलिसआ पापरी मेहता होननानै सिनायथि होदों। आबाद बिफाननि मावख'आव सासे सुबुंनिफ्राय रां मोनागौमानि सिगाङाव जेबो खामानि मावाजासे थादोंमोन पापरी मेहताया। जाहोनाव बिनि सोमोन्दै गिबि मन्थ्रि भिजिलेन्स टीमनो बे रां बिजानाय सुबुङा खौरां होनायाव भिजिलेन्स टीमआ फोरमानजों लोगोसे पापरी मेहताखौ एरेस्ट खालामदों। आथिखालाव पुलिसआ पापरी मेहताखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय।
गुवाहाटी नोगोरमायाव अनु हाजरिकाखौ सोर माबोरै आरो मानो बुथारदोंमोन बेनि सायाव गेबेङै नायबिजिरनानै आथिखालाव गुवाहाटी पुलिसा रोखा जाबाय। सिगाङाव हमजानाय केयार टेकार आरो गारि सालायग्रा सानैनि जेबो दाय गैया आरो बिसोर बुथाराखै होननानै पुलिसा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आथिखालाव बङाइगाव जिल्लानि बिद्यापुरनिफ्राय गुबै दायनिगिरि एबा अनु हाजरिकाखौ बुथारग्रा बाहारुल इस्लाम आरो रबिना बेगममोनखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। नाथाय अब्लाबो बे बुथारनाय केसजों लोब्बा गोनां सानै दायनिगिरिया दासिमबो गुबुन रायजोआव खारखोमानानै दं होननानै गुवाहाटी नोगोरमानि पुलिस कमिसनारआ बुंदों। अदेबानि बिसोर जेरावखि थाया मानो पुलिसा बिसोरनि लकेसनखौ ट्रेस खालामगासिनो दं आरो थाबैनो बिसोर सानैखौबो हमनो हागोन होननानै मिथिहोदों। 20थि बड'लेण्ड सान खुंनायनि खाबुआव BPF दोलोनि लाइमोन गांखंनि नेहाथारि प्रहलाद ब्रह्मआ माखासे आब्रुथि गैयै बिबुंथि होनायनि जाहोनाव BPF दोलोनिफ्राय एरख'जाबाय। मख'नो गोनांदि प्रहलाद ब्रह्मआ आगुनि बारग' भारतनि हादोरगिरि AGP आब्दुल कालाम, अटल बिहारी वाजपेयी आरो आथिखालनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मोनखौ रायखांनानै अजद होजाथावना माखासे बिबुंथि होदोंमोन। बेखायनो दोलोनि आब्रुथिखौ रैखा खालामनो थाखाय आथिखालाव BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मोनसे प्रेस एबा खौरां मिथिसार बिलाइनि गेजेरजों प्रहलाद ब्रह्मखौ BPF दोलोनि प्राइमारि एबा गुदि सोद्रोमानिफ्राय एरख'बाय। हाग्रामा महिलारिया बुंदों दि आथिखालाव BPF दोलोआ मोनसे सेक्युलार आरो भारतनि बिसायख'थि आय'गजों गनायथि मोननाय राजखान्थियारि दोलो। बेखायनो बेबायदि दोलोआव आब्रुथिनि गोनांथि दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।